सनितपुर जिल्ला एक्स.एन.डि.बि वेलफेयार एसोसिएशनखौ दिनै दाफुंनाय जाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय एक्स.एन.डि.बि नि सोद्रोमाफोरखौ लानानै जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन गेजेर फरायसालियाव सनितपुर जिल्ला एक्स.एन.डि.बि वेलफेयार एसोसिएशन आफादखौ दिनै बिटिआरनि ए.एम. रनजित बसुमतारी आरो एक्स.एन.डि.बि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुगोरा मुसाहारि आरो नेहाथारि दानसोरां नार्जारी बिथांमोननि नुजाथिनायाव दाफुंनाय जायो। गोदानै बिबानगिरिफोरनि गेजेराव आफादगिरि महरै गजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै अलंबार गयारी बिथांमोनखौ सायख'नाय जायो। जोंनि दुलाराय आसामखौ सरजाबनानै बिटिसि आवहाय एक्स.एन.डि.बि वेलफेयार एसोसिएशन दानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जादों जोंहा एनडिबि हिसाबै जा खामानि मावबोबाय 34 बोसोर जोङो सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्ड जाबाय। बे एकर्डनि उनावबो जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दङ। जाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो स्पेसियेलि एक्स ग्रेसिया केसेस उइथड्र खालामनाय, रिहेबिलिटेसन पेकेज, जेलाव थानाय जोंनि मावथि दैदेनगिरि लोगो बिथांमोननि खामानि मावनाय, बेफोर खामानिखौ जोंहा मावनो गोनां दंबावो। नंखायनो गभर्नमेन्टजों थाफानानै, जेराव जों गभर्नमेन्टआव दङ, बिटिआर गभर्नमेन्टजों दंफायो मानव गेदेर प्रमद बर' आरो मुस्रि मानव गेदेर जोंनि गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव जोंनि दा इउपिपिएल सरकार दादों। बेवहाय जों थाफानाय हिसाबै जोंखौ बिटिआर सरकारा मानव गेदेर गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो आंखौ सरजाबनानै मोनसे कमिटि बानायनानै जोंनि जेसेबां एक्स.एन.डि.बि फोरनि खामानि मावनांगौ दङ, केस उइथड्रखौ लानानै जोंनि जेलनिफ्राय बख'नांगौ जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै, एक्स ग्रेसियाखौ लानानै, रिहेबिलिटेसनखौ लानानै, बेफोरखौ मावनो दायित्व होनाय लेखा जोङो गभर्नमेन्ट बडियाव थानानै थोंजोङै जोङो प्रेक्टिकेलि मावनायाव माखासे फिल्ड सार्भे खालामनाय उसुबिदा जानायखाय जोङो एक्स.एन.डि.बि वेलफेयार एसोसिएशन दानायनि गेजेरजों बे खामानिखौ मावफुंनाय जादों आरो दिनै जोंनि सनितपुर जिल्लायावबो एक्स.एन.डि.बि वेलफेयार एसोसिएशननि जोंनि जिल्ला पर्यायनि मोनसे आफादखौ दिनै दानानै ओरैनो गभर्नमेन्ट अफ आसामा 63टा गामिखौ अलरेडि गनायना लाखाबाय सिमना हिसाबै, आसामनि बर्डार सिमना हिसाबै। बे 63टा गामिखौ गनायनायजों लोगोसे जोंनि साहा ओनसोल जेसेबां मानि फरेस्ट एरियायावहाय वाइल्ड लाइफ सेंसुरिनि गेजेराव बा रिजार्भ फरेस्टनि गेजेराव थानाय बर' गामिफोरखौ जों दिनैबो सौसननो हायाखै। अब्लाबो बिथांमोनाबो बिटिआरनि सिङावनो हाबफाबाय। थामहिनबा बिटिआरआ गहपुरसिम एक्सटेनसन जासे जानानै लखिमपुर जिल्लानि मोननै गामिखौ जेराव सरजाबफाबाय। दा बे गासै गामिफोरखौ लाफानानै जोंनि बिटिआरआ मोनसे आबुं महर मोननो थांबाय। बेनिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होसिगोन आरो जोंहा फोथायनाय दङ, जुदि अबंलावरिया जोंखौ बर' हारिखौ मोजाङै मोजां आशीर्बाद होनानै दैदेनलाङोब्ला सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिसनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ। गासै 64था जोंनिया जेलाव दङ। बे 64निनो माखासेया जोंना सुप्रिम कर्टआव खारगासिनो दं, माखासेखौ जोङो हाइकर्टआव खारगासिनो दङ। सुप्रिम कर्ट, हाइकर्टनि मोनफ्रोमबो खामानिनि लजिस्टिक सापर्टखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा होगासिनो दङ बा लजिस्टिक सापर्टखौ खालामगासिनो दङ। आरो जोंनि जा मावनाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायनाय, गभर्नमेन्ट अफ आसामजों रायलायनाय आरो जोंनि एडभकेटफोरजों रायलायनाय, एडभकेट जेनेरेलनि साजेसन लानायनि गेजेरजों जोङो बावैसोनो जाय एनआइएफोर केस थानायफोर बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्टेटआवहाय डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो हाबाय आरो
बे मोननायनि सुबिदाजोंनो बेनि सायाव सोनारनानैनो दिनै आसाम गभर्नमेन्टनि नाजानायाव बा हेफाजाबाव जोङो 4 मानसिखौ बेल मोननो हादों। 2आ गग्रोबाय, 2आ गथ'वाखै। सासे 2नि बाथ्रा नङा, साफ्रोमबो NIA केस जानाय जोंनि जेल जानाय मावथि लोगो बिथांमोनानो बावैसोनो गनो थांगासिनो दङ। सुप्रिम कर्टनिखौबो जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। जुदि अबंलावरिया जोंखौ हेफाजाब खालामोब्ला आंहा फोथायनाय दं बा जोंनि सरकारा फोथायनाय दं सुप्रिम कर्टनि केसखौबो जोङो देरहानानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन। गासै जोंनियावहाय XNDB मार्टियार्स हिसाबै 3111 दङ। बिनिनो 836 मानसिनो जोङो मार्टियार्स एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय। बाखि दंबावो, बेखौ ग्रेजुवेलि जों मोनलांबाय थागोन। वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सरासनस्रायै ओरैनो हाखौ गभर्नमेन्टआ एलटमेन्ट होआ बा टाइटेल सार्टिफिकेटबो होआ। किन्तु जोंहा सुप्रिम कर्टनि मोनसे अर्डार दङ, आइदार बियो वाइल्ड लाइफ सेंचुरियावनो था बा रिजार्भ फरेस्टआवनो था, 2006 मायथाइनि जोंनि फरेस्ट डुवेलार एक्टनि बायदियै बिथांमोननो ट्राइबेलफोरनो, स्पेसियेलि ट्राइबेलफोरनो हा होनो हानायनि मोन्थाय दङ। गतिके जोंनि नैबे सनाय रुपाय वाइल्ड लाइफ सेंचुरिनि सिङाव जाय जोंनि बर' गामिफ्रा हाबनानै दङ, बे बर' गामियारिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ आसामा बावैसोनो DOFनिसिम मोनसे अर्डार हरबाय जे बेखौ गोख्रैनो सार्भे खालामनांगौ आरो सार्भे खालामनानै जैखिनि पार्टआ इनक्रस जाबाय बे इनक्रस जानाय हाखौ इनक्रस खालामग्रा सुबुंफोरनो होनाय जाथोंसै, जुदि बियो 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदि गोग्लैयो। आरो जायफ्रा इनक्रस जायाखै बेखौ सेफ खालामनानै सेफ जन हिसाबै रिजार्भ फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ सेंचुरिनि लाखिनो हानाय जाथों होननानै दाखालिसो मोनसे डिसिसन लानाय जादों केबिनेटआवहाय। सनितपुर जिल्लायाव मोनसे बेबायदि बिथांमोना दाबाय, दा बेनि गेजेराव नोंथाङा मा मेसेज? जों दिनै XNDB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै थांनाय 2024 मायथाइनि 15 अक्ट'बराव जितु जोंखौ गासै XNDBफ्रा लोगो नांनानै मोनसे आफाद दाना होनानै आंखौ आफादगिरि आरो दानस्रां नार्जारी बिथांखौ नेहाथारि हिसाबै जोंखौ दाना होखांनायनि उनाव जों बिटिआरआव जिहेतु दिनैसिमहालागै मोनस्नि माने जिल्ला दिनै बे कभार खालामनानै दं आरो बे मोनस्नि जिल्लानि XNDB जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन, बारग' NDB मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो जिल्ला लेभेलाव मोनसे आफाद जोङो दाना लानो हादों। आरो थिग बिदिनो दिनै सनितपुर जिल्ला हिसाबै जेसेबांखिनि NDBनि बारग' दैदेनगिरि मावथि बिथांमोनजों जोङो माने बेवहाय मत बिनिमय खालामदों, सावरायलायदों। NDBआ थांनाय 2027 मायथाइ माने 20 मायथाइनि 20 जानुवारियाव जे दानायनि उनावहाय जों लोगो मोनलायाखैमोन, गोबाङानो खोब सुखु दुखुनि गेजेराव दङ। दा बिथांमोनखौ जोङो लोगो हमलायनानै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै, मोनसे रिंनि गेजेराव लाबोनानै जों जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोङो जोंनि जेसेबांखिनि माने XNDBनि थाखाय जायफोर दफाफोरखौ होदों, बिटिआर सुक्ति दिनै माने दफाफोरखौ होदों, बेखौ मावफुंनायाव माब्रै जोङो मोनसे गोहो हिसाबै थानाय जों खामानि मावनो हायो आरो जोंनो होनाय मोन्थायफोरखौ जों बोरै मावफुंलांनो हायो, बेखौ जों दिनै सनितपुर जिल्लानि नैबे मिलनपुर गेजेर माने जि फरायसालि बाटासिपुर होनना बुङो धेकियाजुलिनि सिङाव, बेयाव जोङो हाइ स्कुलाव जोङो एम इ स्कुलाव जों सावरायलायदों। आरो बे सावरायनायनि उनाव गासै बेयाव XNDBनि जेसेबां बारग' माने बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन दङमोन, बिथांमोनखौ माने लोगो लालायनायनि उनाव, सावरायनायनि उनाव जोंहा बारग' NDBनि दैदेनगिरि बिथां गजेन बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो
बारग' एनडिएफबिनि माने दैदेनगिरि अलंबार गयारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै जोङो सनितपुर जिल्ला जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौ जोङो दानानै लानो हाबाय आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जिहेतु जोङो एनडिएफबि हिसाबै जोंहा सानैसो आरो एक्स केसिया मोननो गोनां दंबावो रिहेबिलिटेसन मोननो गोनां दंबावो लोगोसे केसआ दिनैसिमहालागै माने एसे दंबावो आरो मावफुंजानाय माने फोजोबनायनि जों बेफोर आरो जेल जानायनिबो माखासे खामानिफोर मावनो गोनां दं दा नैबे सनितपुर जिल्लानिफ्रायबो जिहेतु एक्स एनडिएफबिनिफ्राय बेफोरबायदि उसुबिदायाव गोलैना दंखाय दा बिथांमोनाबो बेखौ मावफुंनायाव बाहागो बा बिबान लानो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव जेसेबांखिनि जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै जायफोर माने दैदेनगिरि बा सुबुंफोरा दिनैहाय गोलाव संग्रामनि उनावहाय गाव गावनि न'आव थांबाय थेवबो गोबां उसुबिदायाव गोलैनानै दं दा बेफोरखौ नोजोर खालामनानै जों जाहाथे मोजां मोनसे थासारियाव जोङो माने थांना थानो हायो माने समाजजों गोरोबनानै जों थांना थानो हायो बेफोरबायदि परिबेकखौ लाबोनायाव जाहाथे बिथांमोना बिबान बानगोन जों बेखौ जोङो आसा खालामो जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसना दासिमहालागै मोनबैसे जिल्लायाव दानाय जादों जों दासिमहालागै मोनब्रै जिल्लायाव जों दाबाय क'क्राझार चिरां उदालगुरि आरो सनितपुर आरो फैबाय थानाय दिनाव जोङो गहपुर बा बिश्वनाथ जिल्ला बेखौबो दानो नाजागासिनो दं आरो बिथांमोनाबो डेटखौ बे साननैसोनि गेजेराव हरगोन होननानै जोंनो बुंदों बेनिफ्राय बाक्सा जिल्ला बेखौबो जोङो दानो नागिरबाय हादों बाक्सा जिल्लाखौ दा आरो तामुलपुर दा दानो नागिरदों दा बिथांमोना नैबे बैसागुनि उनावनो खुब समबो दानायनि जजाखौ खालामदों दिनैनि बे नोंथांमोननि लानाय हाबाफारियाव बेसेबांसो बारग' एनडिएफबिफोरा बेयाव बाहागो फ्राय दिनैनि बे हाबाफारियाव फ्राय 500सो माने जोंनि मावथिफ्रा बेयावहाय गासैबो बाहागो लादों आरो गासैबो खोब स्ट्रंलि बेयावहाय माने फैबाय थानाय दिनाव खामानि मावगोन होननानै बिथांमोना माने गाव गावनाव माने ओंखारबोदों